Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय गासिखौबो गोसो गोथारै आरो खेबसेबाव फिन बरायबाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै आं जा दुरबल मोनदों उन्दुनानै बेलासियाव मानो उन्दुफ्लांनानै आङो ओरैबायदि दुरबल मोनबाय आं राखाङै मोनबाय आं दुगैखांबाय आङो गुसुनो थिंखिन दैजों ओमफ्राय आरो दुरबल मोनगासिनो आं मानो उन्दुफ्लाङा साननानै माने फुङाव एग्जाम दंमोन ना आंना ओमफ्राय फैबाय एसे रेस्ट लाबाय ओंखाम जाबाय ओमफ्राय मबाइल नायैनो दो थांबाय आङो ओमफ्राय दा दुगैबाय दुगैनानै एसे फ्राद जागोन साननानै गैया दुरबल मोनगासिनो आं मानो उन्दुफ्लाङा सानगासिनो आं एनार्जि गैबावला लायनो थाखाय स' दिनैहाय जोङो माबायाव थांनो नागिरदों मा होनोमोनलाय मेलायाव थांनो नागिरदों ओमफ्राय सन्जनाजों आंजों ओमफ्राय सन्जना बिथांना गुगल एडसेन्स सफैबाय ओमफ्राय दा आसोला मेथाइबो जानो नागिरदों बिनि खुसियावनो ओमफ्राय दा मेलायावहाय मैया थांदोंमोन ओमफ्राय ब्रेक डान्स गाखोनो मोनैनि जोङो दिनै थांफिनसै आरोना स' नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायलांनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम ना भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै दा बिदिब्ला जोङो सौफैबायानो ओमफ्राय दिनैहाय बारा मानसि गैयालाय मैयाहाय खिन्थु मा धरननि मानसिफोर नायनो नुजोबगौमोन नोंथांमोना माने मैया बिराद जेवजेवमोन आरोना ओमफ्राय जोंबो मैयासो थांजेनखादोंमोन ओमफ्राय मैयाहाय मानसिया बुरजामोन नालाय ओंखायनो गाखोबोआसै जोङो होंगो दोंगोखाय ओमफ्राय दिनै फैफिनबाय ओमफ्राय फैफिननाय हिसाबैथ' गाखोआलासिनोथ' थांखाला गाखोनोसै ब्रेक डान्स गाखोनो लुगैदोंमोन जोङो माने गोबावजों फैनाय नालाय गाखोनो लुगैयो आरो ओमफ्राय आं भइस डाबिं होबाय आरो मानो बुङोब्ला लाइक बेकग्राउन्ड मिउजिकआथ' एकदम हिट दामना होखादोंमोन मानसिफ्रा ओंखायनो कपिराइट फैखागोन नालाय ओंखायनो भइस डाबिं होबाय आरो आङो ओमफ्राय नै मा जानो मा लोंनो दंजोबो नोंथांमोनाबो क'क्राझार बेरायफैबा हाबफैनो हागोन आरो दसे बेलासि ओमफ्राय बिदिनो जेरै लाबोयो मेलायावहाय आसान खेरा गासिबो बिदिनो साहा काप मा काप गासिबो दंजोबो आरोना ओमफ्राय बिदिनो गाखोग्रा माग्रा एकदम बिराद मोजां क्लिप दंजोबो ओमफ्राय बिनानावनि थाखाय मोनसे आसान नायदोंमोन आङो ओमफ्राय आंनि थाखाय क्लिप नायदोंमोन आङो क्लाच दा ओरैनो नायगासिनो ओमफ्राय बेहाय दामा ओरैबायदि फिक्स बुंखायोना बोरायफ्रा एसेबो थाइसेबो खमाया अयनायद्रायखा एक थाखाबो खमाया एक थाखा खमायबा आलदा खोथा 10 थाखाखौथ' गोजाननि बाथ्रा एक थाखाखौनो खमाया दामथा फिक्स एकदम फिक्स होनखायो सोंबानो मालाय मा सोंनोना थाथ'खायो बाहायनो ओमफ्राय नै गथ'फोरनो सन्जनायाबो गावनि बिनानावनो नायदों ओमफ्राय आंहाबो ओरैहाय आगैनो दसे बिदिनो आसान थासान नायलाबायदोंमोन उन्दै गोरलै दं नालाय जोंनाबो बेलाय मामानि फिसाजोआ फिसुनाया बेनो स' नायनोसै जोङो नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला दा नै जोङो गाखोनो फैबाय ब्रेक डान्सआवहाय ओमफ्राय मानसिफ्रा ओरैनो लाइनाव बारा गैयामोन आरोना मैया नैबे बुंजोबनायमोन गासिबो एकदम जेवजेवमोन ओमफ्राय गाखोनो नागिरनायावहायथ' गाखोनो थांबायमोनलै ओमफ्राय दाना टिकेटखौ सोंबाय टिकेटआ 50 सानदों जोङो आरो सासेयाव 50 दाना 20 थाखा बाराखा 70 माने आगोलफ्रावथ' 50 लायोमोन नालाय दा नै 70 बिदों आरो 70 लायो खोमा बबावबा ओमफ्राय जों गाखोनो मोननायावथ' आगोलफ्राव 50 मोन आरोना जों गाखोनोसै गाखोया ओरैबायदि गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनैसो गाखोफिनसै जोङो ओमफ्राय स्पिड जागोन ना खरा जागोनथाय मिथिया अबेबाथ' बिराद स्पिड जायो अबेबा बिराद माबा लासै जायो बिराद गोबावनि उनाव दिनैसो टिकेटआबो 70 जाबावबाय 50 मोनो आयौ जानसि
ओमफ्राय नै बाहाय गय मिस्थि फान जानो लुबैदोंमोन नालाय आङो न'आव लांसै सानदोंमोन आङो ओंखाम जाखांनायनि उनावहाय जानोसै साननानै मोनसे बानायहोबाय आरो आङो 30 थाखानिखौ ओमफ्राय ओरैनो 50 60 70नि दं आरो बे मा होनोमोनलाय अरनि बे गया ना मा होननांगौ जोंहा जाफेरनो मोनबाय बाया मोनथिलायलाङा मा होननांगौ फायार तामुल पान ना मा होननांगौ जाखो बिदिखौ जायखिजाया बेखौ लाबाय 30निखौ आरो बानायहोबाय आङो दा मानसिफ्रा जायालै बारा जानायानो जाया रावबो दामाल' दाम ना भाय जेबो बिदि एफा नायनायावल' मोजां गोथाव नुयो ओमफ्राय ओरैनो जाबा बारा गोथाव नङा जायखिजाया लाबाय आरो आङो बिदि गोदान बुस्थु नुबा लालाबायनो लुगैयो आंहा जालाबायनो लुगैयो आरो दा लाबाय आङो 30नि ओरैनो सिम्पोल जेरै बानायो बिदि आरो आलदा जानोसै फैदो ललिपप दंबावो सोर दंबावोमोनलाय खावैया दंबावोलै दाख्लै बिदि जादों बियो जानोसै जानोसै